हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सुनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायगोननानै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आरो सुनाफोर नै आङो दा आमथिसुवानि फुजा होननादों आरो आमथिसुवा बायनायनि अम्बुबासियाथ' जोब्बाय नालाय आमथिसुवाया जोब्बाय नै दा फुजा होनो फुजानि खामानि मावनो नागिरग्रोदों आरो आङो लोगोफोर थाइजौ गोमोन खान्थाल गोमोन आनारस गोमोन जानाय बोथोर नालाय आमथिसुवायाव लोगोफोर नै दा आमथिसुवानि फुजा होनो रेडि खालामसै आं लोगोफोर नै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै भगबानानो थाइजौ खान्थाल गासिखौबो सोरजिलांदों नालाय बेखौ दिनैहाय नै जोबनायाव होफिनबावसिगोन आरो थाइजौ गोमोन खान्थाल गोमोन जानाय फोरबो नालाय आमथिसुवाया लोगोफोर फुजा थुजा होनानै लाग्रोनोसै आरो नै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलै आङो दा नोंथांमोनखौ बरायहोनाय थाबाय आरो नायलांबाय थादो बिदिब्ला जोंहा आमथिसुवानि नै प्रसाद होनानै नै प्रसाद बानायबाय लोगोफोर आमथिसुवानि नै थाइजौ खान्थाल नै जाया बाबानिसो नै नानिया जानोसै थारगासिनो आमथिसुवानि फुजा होनोसै लोगोफोर फुजा होनो रेडि खालामबाय नै लोगोफोरनि फुजा होखांबाय आरो आमथिसुवानि गरम नै आमथिसुवानि प्रसाद जानोसै जोंहा लोगोफोर नै थाइजौ खान्थाल आनारस आपेल आंगुर बोथोरनि फिथाइ सामथाइनि फुजा नालाय अम्बुबासि प्रसाद जानोसै ना आमथिसुवानि प्रसाद जानोसै लोगोफोर नै साहा लोंसै लादु साहा नै प्रसाद हायनानै लाबाय आङो नै रेडिनो जानोसै जोंहा प्रसाद जानोसै लोगोफोर आमथिसुवानि ओमफ्राय
थाइजौ गोमोन खान्थाल गोमोन मेगि संबाय लोगोफोर मेगि जानोसै आंना फिसाजोआ मेगि संगासिनो फिसाजोखौसो संहोदों आङो दिनैहाय जि गरमथारहाय आबो संनायखौ आब'आ संदों नै बिमा फिसा मेगि संदों लोगोफोर ओइ बाहेरायाव जाफैदा इयाव गरमथार न' सिङाव नानि जाथोंसै नै इयाव आं जि दानायाव र' देनानै नों होफादो खाथाङाव मेगि जानोसै मेगि जानोसै सम मोननायखौ जानो हाया बारा गुसु जाबा जा नानि मेगि जादों बिब' बिनानाव दे जादो नोंस्रा जि दसे दानोसै थाबथायनो जाबाय सासेया उफ मेगि जानाय थाबबाय उफ नांबावगौनो नानियासो दासिगोन ने एबार नानियासो दानोसैनो आं दानायखौ सेनानै लाबाय बिमा दानायखौ सेख'नानै गावहासो नै जिरायबाय एबार आगैबो दै लाबो नानि आगैयाबो दै लोंगोनदां मेगि जानाया